खोनादोंना? मायो? बोरैबा मोनदों आंखौ? मा बोरैबा मोनदों? खर'आथ' बारा गुदुं जायाखै, थेवब्लाबो बोरैबा मोनदोंबा र' आं मुलि लायनि सगाव। औ, बोरैबा मोनदों खर'खौ। सादों। नों जानो हागौ गुदुं मोनाखै। दांनानै थेवब्लाबो सासोदों। र' आं दानो मुलि लायनो थांनि। दायो आरो बाराद्राय जाबा मा जागोन? नांलाया दे दानो लायनो। दायो नोङो बेलासिथ' सगाव थांखागोन ना? बेयाव लाबोबानो जाबाय खर' सानायनि मुलि। नाङा, दानो लायगोन आङो। दा आरो बाराद्राय जानायाव जाबा हामाबा मा जागोन? लायनि र' आङो। नाङा दे सना नाङा। सादों खर'आ थेवब्लाबो एथ' बुरजाबो सायाखै। थेवब्लाबोथ' सादोंना। दा दसे उनाव आरो मुलि जायाबा नोंना बांद्राय साबा मा जागोन? नोंहा जुदि मायबा मोनसे जाबा आंहा मा जागोन बुंनाय सना? नोंनि अनगा सोरथो दङ आंहा? बिफा दङ देनाय, बिफायाबो बोरायबाय। माला गोमालांगोन जेबो गेरेन्थियानो गैया। आं जोबोर गिनाय मोनो सना, मिथिगौ ना? बिनिखायनो एसे लोमजानायावनो बा एसे सानायावनो मुलिफोरखौ जाना होनांगौ, अब्लासो मोजां जायो थाब। दे नों उन्दुना थाथ'नाय, जेबो खामानि मावथ'नाङा दे। लागिबा मायबाफोर मावनो दङबा आं फैनानै मावगोन। नोंनिया खर' सादोंबा नों उन्दुना था। लागिबा उनाव हामबाथाय मावनो हागोन। इसेबांबो सायाखैलै बिजय। थेवब्लाबोथ' र' आं लायनि र' मुलिखौ। थाथ' दे, मोजाङै था। आंना हौवाया आंखौ ओरैबायदि अनखायो आयौ। आंना खर'आनो सायाखैलै, आं ओरैनोसो बुंदोंमोन। नुदोंना? थेवब्लाबो ओरैबायदि अनो आंखौ, ओरैबायदि माने गोमाजानो गियो। आं बिराद खुसि मोनबाय। नोंनि अननायखौ मोननानै आं ओरैबायदि खुसि मोनो। दिदोम गुमैनिख्रुइबो बांसिनसो अनलायो। जोंना आब'खौसो लाखि सानोमोन आं, नाथाय आंसो बांसिन लाखिसिन। जिउआवदि नों बायदि अनसुला हौवा मोनगोन होननानै आं साननानै थायाखैमोन। दाबो सिमां बायसिसो मोनो आङो। आंथ' दिदोम गुमैजोंनो बिहारिसो थानो सानदोंमोन। बे आंनि हौवाजों जेबो माने फैनोनो गोसो गैयामोन। माने आं सानोमोन दिदोम गुमैनिख्रुइ बांसिन अनग्रा हौवा बरावबो गैया होननानै। नाथाय दङ, दिदोम गुमैनिसायबो साबसिन आंनि हौवाया। आं ओरैनोसो बुंखादोंमोन नेने। ओरैबायदि मोजां, माने बिदिसो जानांगौ। हिनजावफोरनि हौवाफोरा बिदिसो जानांगौ, होमबासो सुखि संसार जालांनो हागौ। नाबे नंमारगौ दे, नों खाफाल गोनांबा बिजय बायदि हौवा मोनदों नोङो। नै आंना सनाया फन हरबायानो। हेलौ सना। ओइ सना, आङो मेथाइ लाबोनाय। मेथाइ माने आंनो चावमिन आरो मम' लाबोनाय जानो लुबैसोदों। दिनै आंनियाबो हिन्जावा बिदोंमोनलै चावमिन मम'खौ। होमबा मा नोंनिया हिन्जाव बिनायखाय आंनो दिनै लाबोला नामा नोङो? दे थादो दे, नाङा नोङो आंनो चावमिन मम' लाबोनो। थां हिन्जावनो लां। बिदि नङालै सना, है आंलाय बिनायखायसो बुंदों लायो। लाङा आङो, लाङा। आं नोंनोसो लांगोन। आरो खोनासं, नों दिनै आंनियाव हर थानांगोन। दे जागोन दे। मा हर थानो बादों नामा आंनियाव? बायाखैलै सना, मानो बानो दे। नोंनियावखि आं बायो आरो। नोङो आंनि सना, आं मानो बानो। माखौबा आंनिख्रुइ हिन्जावखौसो बांसिन अनो खोमा, बै बिजुलि फेक्टरखौ। सैथारां, थैबाबो जायो नोंनि हिन्जावा। नोङो बिदि थानो मोनबाय थाया दे हिन्जावजों। जागोन दे सना, नों माखौ टेनसन लादों, आं दङ ना। आं गासैखौबो मेनेज खालामजोबगोन। दे होमबा ना उर्मिला, आं उनाव फन हरगोन सना। मानो उनाव फन हरनो? दा मानो रायज्लायनो हाया हा? मा हिन्जावखौ वेटिं मोनजानो गिदों नामा? नों हिन्जावखौ जोबोद गियो आरो ना? बेनो नामा नोंनि गोसोथोनाया हा? नङा, आं दखानाव थाङो माबा मोनसे बायनि र'। लांगोन र' सना, आं लांगोन। नोंनो दसे उनाव चावमिन मम'खौ लांगोन। लाबो, ओमफ्राय आंनाव हरबो थानांगोन दे। आं बुंखाबाय। नोङो नोंनि हिन्जावखौ थगायबानो जाबाय। आरो खोनासं, नोंनि हिन्जावा चावमिन मम' बिदों न'? होनाङा बेनो। बा लांबा साबाय दै, लांनो मोना। दे जागोन दे, आं लाङा। दा कसम लाङा होननाय? आइनि बाबानि कसम ला। दे कसम दे। मा कसमल'? माने नों लांनो गोसो दङ। नों माने लांगोन, बेनिखायनो नोङो आइ बाबानि कसम लायाखै। बेयावनो मिथिखागौदि नोङो लांगोन। लाङालै, आइ बाबानि कसम लाङा आङो। आइ बाबानि कसम, आं जेबो मेथाइ लाङा होन। जेबो चावमिन मम' जेबो लांखाया होन। दे लाङा दे। मा दे लाङा देलै? जेबो मेथाइ लाङा, चावमिनबो लाङा, मम'बो लाङा, जेबो लाङा आं। दासो जादों बाल, थेवब्लाबो बा बांसिनसो लादों नोङो, आं मिथिखादों। थै, नों जेब्लाबो मानो बिदि सानो सना? दे दोनथ' सना, आं दसे उनाव लांगासिनो। दे, फैयालासिनो थानाङा दे। थांगोनलै सना, थांगोन। अब्लालाय दोन। औ, ओमफ्राय ओइ सना, दायो दख'ना स्राय गानना था।
नोंखौ दख'ना गानबा जा समायना नुखायो। नोंबो खालि दख'ना गानबाल' समाय समाय होनबाय थायो। आंनाव बेसेबा सेक्सि सेक्सि ड्रेस दङ बेफोरखौ गानबाथाय नों मानो मोजां नुवा? मोजां नुयो जेनेबा दख'ना गानबा बांद्राय साफासिन नुयो माने समायनासिन नुयो। दायो बेरायनो थांगोन दे सानैबो दख'ना स्राय गानना थाबानो जाबाय। दे बेसेबा गोबावनि उनाव आब'खौ नुलायबाय। औ थांबानोथ' जायोना नोंसोर मालाबा जोंहानियाव। थांगौमोनथ' र' गावसा न'खौनो लुनो हायाखै माथो दाबो। नोंथ' थांखाया र' आयै नाथाय गांजेमा गोसोम रानि नों थां। जागोन दे आब' थांगोन मालाबा। ओमफ्राय लैथोमायालाय माथो खालामदों? उन्दुदों बियो। ओमफ्राय फोजोंसारा दालाय अबावथो थांदों? बेहालाय माथो खामानि दंबावो आरो सकआव थांनायानो खामानि। हाबाबो खालामला खैना नायबाबो रावखौबो फसाया खालामाल' बुंबाय थायो। औलै आदायाबो बैसो जाबाय हाबा खालामनांगौ। आयै नों मिथिगौ ना आङो फैनायाव बिबारि आब'खौ लोगो मोनदोंमोन। बिना माथो हौवाया गोमाबायनो। ओमफ्राय दा आदाखौसो सानदों आरो बियो माबा मोनसे खालामदों होननानै। बे बैथालियालाय नोंसो आदाखौनो सानबाय थायो आरो बुथारदों माबादों होननानै। गावगायना हौवायानो हिनजाव लाना खारबाय खोमा आंनि फिसालाखौसो दाय हमबाय थायो। फोजोंसाराखि मानसि बुथारग्रा मानसि आरो फाग्ला खालामगोनहाय बेफोरबायदि मानसिजोंबो मा जाबावनो। बेनोथ'लै आयै आंबो एसे बोरैबाय बुंदों बिबारि आब'खौ। माने आंथ' बेखौ एथ' सनमान खालामो नाथाय आदाखौ मानो बिदि बुंनांगौ देनाय एसे बोरैबा मोनोना हाजारबाबो। रायनांगौमोन बैथालिखौ थिगसै। आंनि फिसालाखौसो दायनिगिरि हमबाय थायो बियो। गावसोरनि हौवाफोरानो मोजां नङा। औ लैथोस्रि सफैबाय? औ आदा सफैबाय। खोनासं फोजोंसार बिबारिखौ लोगो मोनदोंमोननो बियो। नोंखौसो दाय हमबाय थायोनो दाबो। साला मा मोनदों बियो? बेखौनोथ' आंखौल' सानबाय थायो माबा आं आरो मानसि बुथारग्रा नामा? बे बिग्रायानो मोजां नंखायालै आयै बा सोरजोंबा बुथारजानोबो हानाय। माने बेथ' फैसासो दिहुननो थांदोंमोन ना बेयावनो दाकेटफोरजों बुथारजानोबो हानाय बुथारनानै फबना दोननोबो हानाय सोरथ' मोनथिनो। माबा आंखौसो दाय हमबाय थायो। दाखालिल'सो लोगो मोननानै आं बेसेबा बुंबाय आं नङा होननानै आरो लैथोस्रिनि सिगाङाव आंखौसो दाय हमबाय थादों आरो बियो। होनबालाय माथो मानसिखौनो सिथारासैहाय आं मालाबा थांगोन र' बिसोरनि न'आवनो थांगोन आङो रायनो। नाङा आयै बिदिनो नांज्लायनायफोरा आरो गिदिरसो जालांगोन। थाथो दाय हमबाय थादों मा फोरमान दङ बेनियावलाय आं बिनि हौवाखौ बुथारदों होननानै? रावबो जेबो खालामनो हाखाया आंखौ। फोरमानथ' नांगोन ना आंखौ बिदि डाइरेक्ट हमबा जायाथ'। नोंखौनो दाय हमबाय थायोथ' र'। आदा नोंबो हाबा खालामदो। नों हाबा खालामैखाय नोंखौ बांसिन सेभ खालामो। हाबाजोंलाय मा लोब्बा दङ दे? नङा नोंखौ दाबो गोसोथोयो सानो बिबारिखौ। बेखौ मोनगोन होननानै बुथारदों होनना बुंगोन ना आरो मानसिफोरा। हाबा खालामदोलै आदा मानोथ' हाबा खालामला दाबो नोंबो। नोङो आगोलनो हाबा खालामनांगौमोन नङाबा बिदि सानजानाय नङामोन नोङो। है बेफोरबायदि नङा ओरैनोबाबो आंखौल' दाय हमबाय थायो। आं हाबा जाबाबो जायाबाबो बिसोर आंखौनो हमबाय थागोन। गावसोरा मा जायो मा जाया मा मोनथिगौदा आंखौसो दाय हमबाय थायो। र' मालाबा बिबारिखौ लोगो मोनथों र' आङो थां सोबाना सोगोन आं। आं आरो आयै माखौ आरो सोबानो बेहाबो बेसेबा टेनसन मोनथिगौना हौवा थैजाबाय बा गोमाजाबाय। दा आदायाबो दम होदोंमोन नालाय बिनि सिगाङावनो बेनिखायनो बेबो सानबाय नङा होनना बेसेबा बुंखादोंआनो मानो मानिया बियो। साला लाजि गैया। दे बिदि होननानै आरो लामाफोराव लोगो मोननानै नांज्लायनाङा आरो आयै। नांज्लायनाङा र' नायबायसो दं आं बेखौ। गावगायनि हौवाया गोमादों माबा फोजोंसारखौसो दाय हमबाय थायो मा बाथ्रा जाखो बेलाय? गावगायनि हौवाया सोरजोंबा बुथारजाबाय बा सोरखौबा लाना खारबाय खोमा। मानो फोजोंसारखौ हमबाय थायो साला। र' लोगो मोननोल' होथों बे बिबारिखौ। बे बिजिदानोथ' दाबो मानो सफैला? आंहा बेसेबा जानो लुबैना दंखायो चावमिन मम'खौ। थाबैनो लाबोनांगौ नै जानो लुबैना हाथारला। नायै बेदरै आपेलै आंगुरै बिथिंजाय चावमिन मम' जानायावनो नै आंहा मोदोमानो ओंखारजोब्बाय। सानसे बावबा जायै अमा बायसेसो जासिगोन खोमाहाय आङो। माथो आरो जिउआव जेबो टेनसनानो गैयाबा थाखा फैसानिबो आंखाल गैया जानाय लोंनायनिबो आंखाल गैया हौवायाबो अनो हेन्डसामबो बिहाव बिखुनजोनिबो जेबो प्रब्लेमबो गैया। माने बे जिउआव ना जेबो टेनसन होनायानो गैखाया। बर्थमान इसोरनि उनाव बेमारबो गैथ'वा। ओरैबायदि बिन्दास माने ओरैबायदि बिन्दास। नै दा हौवाया चावमिन मम' लाबोसिगोनसो चिकेन मम' फुल प्लेटसो लाबोबावनो होदों। बेसे जानो आयौ जिंदगी हो तो बिजुली जैसा।
सना बिजित माला मोनफैगोन गोथाव गोथाव चिकेन चाउमिन चिकेन मम' जानो लुबैसोबाय ओइ बिजुलि माबा चाउमिन मम'खौनो मोनासैलै दिनै मा चाउमिन मम' मोनासै चाउमिनखौ मोनाखै मम'खौथ' मोननांगौमोन ना आरो मम'खौ मोनाखै चाउमिनखौथ' मोननांगौ ना आरो दखानाबो मोनथाम मोनब्रैसो दङ माबा मानो लाबोआसै गैयालै आं मोनासै मानो बुजिया थाबाथाय आं लाबोआ नामा दालाय आंलाय दा माखौ जानांगौ दे दहायनिफ्राय जानो होनना बेसेबा नेबाय दङ जानो लुबैनायानो जाथारलामोन आंनिया थै बेसेबा असान्थि मोनबायलै आं बेसेबा जानो लुबैना दंखायो मानसिया थै मोनजागोन होननानै खुसि खालामबाय दङमोन आरो दखानानो माथो गंब्रै ना गंबा दङ जोंनि सकआव एथ' गिदिर सक ना गंब्रैयाबो जोबजोब्बाय आरो औलै माबालै सानैया फैयाखै दिनै सानैल' फैदों ओमफ्राय सानैनियाबो जोबजोब्बाय एथ' थाब जोब्बायना दिनै थै औ दे मालाबा जानो हासिगोन दे गाबोन जानो हागोन थेवब्लाबो आं दिनैनो बेसेबा जानो लुबैथारदोंमोन ना दे गाबोन जानो हासिगोन दे माबा आङो थांबावनि र' माने ओइ लोगो सासे लिंहरलायबायलै पार्टि दङनो ओमफ्राय बिजुलि दिनै हर थानाय जागोन दे लोगोनियाव आं फैया बुंना दोनखाबाय नोंनि लोगोफोरालाय बेसे पार्टि जाबाय थायोहाय लिंबाय थायो माथो नोंखौ पार्टि जानो मा जानायल' खामानि नामा बिसिनियालाय औ बिदिनो आंना लोगोफोरा धोनि गोजाना बिमा बिफानि सायाव मोनबाय थायो माथो मा आरो आं रावबो गोरिबजोंनो लोगो जाखाया आंना लोगोफोराबो आंबायदि धोनि गोजा आंनिसायसो बांसिन धोनि दंबावो थेवब्लाबो बिदि होननानै एथ' पार्टि जाबाय थायो आरो दाखालिल'सो जानो थांबाय ओमफ्राय बै दाखालिबावबो माने पार्टिल' औलै दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना थांनि र' खोनासं थांनानै बारा लोंहैसो नाङा आरो नोंलाय माथो मिथिखागौ आं लोङा होननानै जेनेबा लोंबाबो ओरैनो इसेल'सो लोङो आंथ' पार्टि बिदि जानो थांबा लोङायानो ओरैनो गरदसेल' लोङो ओरैनो थाङो आरो बेदर जानो दिनैबो लोङा र' आं सना आं ओरैनो बेदरल' जाना फैगोन माने दिनै थानाय जागोन दे माने बुंना दोनखाबाय लोगो आंना आं मालाय फैनो मोनानो फैबाथाय गाज्रि मोनगोननो खोबसो माखोबा फैसा लांनि र' आंना अनलाइनावबो फैसा गैयाना आखायाव आरो फैसा थाइसेबो गैयाबा बोरै थांनो मा जाबावनो बिसिनि लोगोफोरजोंबो पार्टि खालि पार्टिल' बेसे जानांगौबो देनाय पार्टिखौ माथो खालामनो आरो जायाबा जानायानो मेन बुस्थु आंखौबो जुदि सोरबा पार्टि जानो लिंनाय मोनबा थांगौमोनहाय आंबो